Mla जयन बसुमतारिया रुनिकाटा गेजेरारि गोजौसिन फरायसालि थाखो 9 नि फरायसाफोरनो आसाम सरकारनि मोनसे बिथांखिनि गेजेरजों साइकेल रानदों। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आथिखालाव आसाम रायजोआव सोलिबाय थानाय सरकारि फरायसालिफोराव फरायबाय थानाय फरायसा फरायसुलि बिमा बिफा दिथागिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनानै रायजोनि सरकारि फरायसालिनि सोलोंथाइनि मान थाखोखौ गोजौ फारसे लांनायनि मोनसे थुलुंगानि नेरसोन बायदियै चिफ मिनिस्टार्स स्पेशल स्किम 2023-24 बिथांखिनि बिमुंजों सारा आसाम नाङैनो बेसेन लायालासे सरकारि फरायसालिफोराव फरायबाय थानाय थाखो 9 नि फरायसाफोरनो साइकेल राननाय हाबाफारिखौ मावफुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मानोना साइकेल गैयैनि थाखाय 10 निफ्राय 15 किल'मिटार हान्थिनानै सम बायदियै सानफ्रोमबो फरायसालियाव सौहैनाया साफ्रोमबो फरायसानि थाखाय सम्भब नङा आरो न'आव फैफिननाय समावबो गोबां असुबिदानि मोगा-मोगि जानो गोनां जायो। जायनि थाखायनो गोबां गोरिब नखरनि फरायसाफोरखौ फरायफुबाय थानाय समावनो फरायसालि नागारनाय थासारिखौ नुनो मोननाय जाबोदों। गिबियै बे बिथांखिखौ गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि थांनाय 12 अक्ट'बर खालाराव सनितपुर जिल्लायाव सा 12,484 फरायसाफोरनो रानना होनानै बिथांखिखौ जागायजेनग्रोदोंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनाय बायदियैब्ला रायजोआव गासै 3,69,554 सा फरायसाफोरनो बेसेन लायालासे साइकेल होनाय जागोन आरो 3,69,454 सा फरायसाफोरनि गेजेरावनो 1,60,612 साया हौवासा आरो 2,08,842 साया हिनजावसा फरायसा होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरमायबावो। बे चिफ मिनिस्टार स्पेशल स्किम 2023-24 बिथांखिनिनो मोनसे बाहागो बायदियै दिनै चिरां जिल्लानि रुनिकाटा गेजेरारि गोजौसिन फरायसालिनि गासै 352 सा फरायसाफोरा बे साइकेलखौ मोननो हादों आरो बे 352 सा फरायसाफोरनि गेजेरनिफ्रायनो सा 20 फरायसानो गिबियै मोनसे बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों राननानै होयो। सिडली समस्तिनि MLA जयन बसुमतारि बिथाङा बेखेवनाय हाबाफारियाव रुनिकाटा गेजेरारि गोजौसिन फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सत्येन्द्र सिंह, फरायसालिनि फोरोंगिरि स्टाफ बिथांमोनजों लोगोसे चिरां जिल्ला आरो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPL दोलोनि गोबां दैदेनगिरि सोद्रोमा बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। ओरैबायदि माखासे फरायसाफोर दङ, ओरैबायदि माखासे नखरफोर दङ जेराव गावनि फिसा-फिसौ फोरोंनायनि थाखाय बिथांमोनहा फरायसालियाव फैनो राङारि मदद हरनो हाया। जायनि थाखाय गोबां फरायसाफ्रा गोजान-गोजाननिफ्राय फैनांगौनि थाखाय बिथांमोना गारि भारा मोनैयाव मालाबा फरायसालियाव फैनो हायै जायो। आरो बे गासै बाथ्राखौ नोजोर लाखिनानैनो दिनै आसाम सरकारनिफ्राय मुख्यमन्त्रि बिखेख आसनिनि गेजेरजों साफ्रोमबो क्लास 9 आव फरायनाय फरायसाफोरनो गंफा साइकेल राननाय जादों, जाहाथे बिथांमोना क्लासाव थांनाय टाइमाव गारि भारा गैजायाजासे जि मोनसे क्लासाव फैनो हायै अबस्था जायोमोन, बे जेंनानिफ्राय जाहाथे बिथांमोना उदां जायो। आरो जोंनो जेरै कुवालिटिजों लोगोसे क्वान्टिटिनिबो गोनां जादों फरायसाफोरनि पास जानाय बा स्टेन्डार्डनि खोथायाव। ओंखायनो मिजिं खालामदों नैबे आसनिनि गेजेरजों फरायसाफोरनि स्कुलाव फैनो हायै जेंनाया निस्सय जोबगोन आरो बिथांमोना मेन्टेलि निस्सय प्रिपेयार जागोन। जोङो मालाबा खोनायो साइकेल मोनैनि, स्कुलाव थांनो मोनैनि गोबां फरायसाफ्रा फ्रास्ट्रेसनाव गोग्लैनानै फरायनायखौनो बाद होनायबो नुबोदों। दा दिनै ड्रप आउट फरायसाफ्राथ' जाहाथे जाया आरो बिनि थाखाय उन्दै क्लासनिफ्राबो जाहाथे गोसो होनानै फरायो, बिनि थाखायनो बे खामानिखौ मावनाय जादों। आरो जों नुदों हायार सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो स्कुटि होनाय, मेट्रिक पास जानाय लोगो लोगो लेपटप होनायनि जे बाथ्रा, बे आसनिजों दिनै फरायसाफ्रा एनकारेज निस्सय मोनगोन आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि जे स्कुलाव एटेन्डेन्स, बिथांमोननि जे क्वालिटि, बे निस्सय गोजौआव फैगोन होनना आं मिजिं खालामो। মোৰ ইয়াত টোটেল এনৰলমেণ্টটো হ'ল ক্লাছ 9-ৰ 352 আৰু 352 চাইকেলটো আহি পাইছে। গতিকে আমি ডেমো হিচাপে আমাৰ আজি
MLA ছাৰক আমি নিমন্ত্ৰণ কৰি মাতিছিলোঁ ইয়াত যাতে বস্তুটো আমি অপেনিং কৰোঁ যেটো আমাৰ পৰম্পৰা হিচাপে অলপ ভাল লাগে দেখাত তো সেইটো আমি আজি অপেনিং কৰিলোঁ আৰু এই অপেনিঙৰ পিছত কণ্টিনিউ হৈ থাকিব আমাৰ শিক্ষকসকলক কম যাতে প্ৰত্যেককে এতিয়া মানে আমাৰ এই কাৰ্যসূচীটো ডিষ্ট্ৰিবিউশ্যন যেটো চেৰেমনি এইটো ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰি থাকিব जोबोद मोजां मोनदों मानो होनोब्ला आसाम सरकारा जिबादि स्टेप लादों बियो खोब मोजां जादों जे देशनि नागरिकफोरखौ जे साफा साफा मानसि बानायनो नागिरदों मानो होनोब्ला बे ओनसोलाव बांसिन गोरिब ओनसोल दहाय गोरिब ओनसोल हिसाबै फरायसाफ्रा थांलाय फैलायाव जोबोद खस्थ' मोनो जाय खस्थ'नि थाखाय स्कुलाव फैनाय एटेन्डेन्स जाफैनाया खम जायो बेनि गेजेराव फैनो हायैनि थाखाय स्कुलफोरखौ बाद होनांगौ जायो दा नुनो मोनदों सरकारा दिनै फरायसाफोरनि थाखाय जानाय होदों ड्रेस होदों थांलाय फैलायनि दा साइकेल होबाय गोबां रोखोम आसनिजों सुबिदाखौ होगासिनो दं दा दिनैबो बे क्लास 9 नो जे साफ्रोम फरायसानो साइकेलखौ जे होदों बे साइकेलखौ होनाया जोंनि बे देशनि इयुन जोलैनि नागरिकफ्रा जे मोजां जाबोनांगौ बे सुबिदाखौ मोनबाय दा ओंखायनो आं खावलायो आसाम सरकारा बे खामानिखौ लानाया जोबोद मोजां जादों आरो छात्रफोरखौ आङो खावलायनो सानो जेनेबा जाहाथे बेफोरखौ गुबुन बेबहारफ्राव जाहाथे दा बाहायथों बेखौ जाहाथे दा खालामथों आं बेखौनो खालामो आरोखि